जाबायना जायाखै सना मा एसे गोबाव जाबाय नै ओंखारलांगौ सफैबाय आं मा एसे गोबाव आंनिया सनाया समायनाखा बेखौनो देलायबाय थायो इस माखोबा सना फंसे खोथा बुंनि बुं दे सना जों सानैनि मोजां मोनज्लायनाया बेसेबां गोबाव जाबाय माब्लाबा हेंथा फैनानै गावस्रालायोबा मा जागोन सानबा आं गिखांनायसो मोनो सना बिब्दि दा बुं थैलांगोन आं सना नों थैब्ला आं बोरै थानो सना सिरि थाना बिब्दि मानो बुङो थैलांगोन आं सना बिब्दि बुंनाङा थौ थांसै थ' सना न'आव थौ गोबाव जाबाय तुझे समझ आए तू जाने ना तू जाने ना तू जाने ना जाने ना निज्राजों दैथिनजों जोबोरैनो मोजां मोनलायथारोलै मालाय औ बिसोर बायसासो जानांगौ मोजां मोनलायनाया मालाय गारनो हालायि गारजागोनलै बिसासो नोंनि बायसा मोनदों नामा हिनजाव खारजालायनाय आइया है हामालै बेफोरखो ओइ नो सावला बोराय फैदो फैनो मालाय सेंग्राफोर खामानि दामानि गैया बेफोरावनो जिरायबाय थानोसै बिमा बिफानि सायाव जाबाय थानोसै नामा ओइ बोराय मा बुजाय फैदों नोंनियाव नांगौ नामा नोंखो होलै साला इखो साला सुवाद बोरायखो ओइ फाग्ला बिदिनो जायालै ओइ फाग्ला बिदिनो जायालै हामालाय हामा ओइ
समाबो जाबाय माथो बिमा साया लाबदोलाय हा बिनानावालाय बहा थांखो दाबो सफैला माथो हा बहाबा थाङाखै बे देग्लाय मागावनो बै नाय नागिरना बिलायनांसिगोनलै बेखौबो हा गोसथोनायफोरजों खोमाय नामाबो फाजिया थाब्लाबो आखायाव जेबो खामानि मावनाय गैयाबा हरा माथो आं इयुनाव मा संसारनि बाथ्रा दंना गथ' गथायनि दे जाबाय दे मा ओंख्रि जागोन दिनैलाय र' आं गामिनि सकआवनो बेदरफोर ओंखारदों खोमा नायना फैनि बिमा मनाया हरदो दे नो लादो मनाया फाग्ला गथ'आ महा थांलायखो खामानि दामानि मावा साख्रि बाख्रिबो मोनसेबो नागिरना लानो रोंला गथ'आ महा थांलायखो बे फंबाय दालि सेरसे हरदो दे र' आदा जिरायलाय फंबाय एसे बाङाय गोजानाव सोबैलाय ओइ मा होनदों नों आइदि बाल नायगोनलै नोंखौबो थौ बादि फंबाय दालिखौ हरदो दे मा जायोब्रा है बालनि बैसागोनि मोसानो मोनासै दसे मोसानो र' जामबुङा बोरो
फै आंबो थांगोन र' फै नासिदो आं बे नासिनि दे আমার লাগা তো এর দাম দে এনের বাতি জ্বালাও রে টুনটুনা টুনটুন এনের বাতি জ্বালাও রে টুনটুনা টুনটুন এনের বাতি জ্বালাও রে জিকির করতে করতে কি নিব্বা গেছে টুনটুনা টুনটুন বাতি নিব্বা গেছে টুনটুনা টুনটুন এসে ফুল লাগেছে বাইরে আহো ভাই কিল্লেগা কয় हादा बुसिखाराखै नामा बे फाग्लिया बाय फाग्लि सिखारद' दोनथ'दो दे बाजै लेंहरबाय हाय फागोबावगौ उन्दुबालाय देनां होखारजागोन नों बियावजों फाग्लिलाय आरो मा बुङोथाय दे एदावदोंसो दे फाग्लि गथ' आरो आं दा बेरायनो थांगोन दे थां थाब फै बारा बेरायलाबाय थानो नाङा बिमा नों थानायमोनब्ला दिनै फिसाज्लाया नोंनि अननायखौ मोनबाय थागौमोन बिमा मानो नागारलांखौ जों सानैखौ नोङो माखौ गोसोखांबाय थादों आफा नोमाखौ गोसोखांनानै आं एसे दुखु नांदों थैलांनाय मानसिखौ गोसोखांनानै मानो गाबबाय थादों आफा गाबनाङा हामा दे फिसा आंहाबो बारियाव खामानि दं नों ओंखामा जाहैदों संखांबाय आं एसे बेरायनानै फैग्रोनि आफा दे थां थाब फै फिसा आफाया दिनै आइखौ गोसोखांनानै गाबबाय दंमोन नों मानो फैखो मानो हारसिं गारबोखो होमबा आयंखौ जेबो नङा खामानि मावनो थांबाय बारियाव र' नोंसोरखो माब्ला जुलि लानो हागोन नों आंखौ आं थैनानै थांखांब्ला बे माबा ओइ सिख्लानि बिदायानो जोंनो दाखालि सेवानाया बस फिल्म बानायनो माथो रायनो नामा
साला नोंसा आदाया दाखालि आंखौ सोबानानै ओंखाम जानाय खालामलायदोलै उनाव फै ओइ सिंग्रा जोंहा नों जेबो बुस्थु गैया बालनि सिख्लाजों हर ओइ आखाइ दाहो मानसि थाग्रालै दैथुन मा जाखो नों दैथुन जेबो दुखु मोनासैना नों औ मोनासै मैया साला आंखौ मानसिफोरनि सिगाङाव सोबादोलियो बालनि माइबा मोनसे खालामथारगोन बेखौ जागोन बस जागोन ओइ बादि बेफोरखौ थ' लोंनोसै थ' मा खालामावनो मैया सोरबा जाना जेबोखौनो खालामफिननो हायासै माथो माइबा मोनसे खालामथारगोन बेखौ खालामथारनांगोन बेखौ ओइनो सावला बोराय फैदो ओइ बोराय बिलाय माइनि सेंग्राखौ
ओइ बोराय नों दिनै मोनसे खामानि मावनो होनो हागोन ना हो मा खामानि सिङाफोर मा खामानि नोङो निजोरा बिदानो निजोराया मोजां मोननाय दं होननानै खोन्थानाय थां 5,000 होगोन नोंनो 5,000 मानो हाया जानो हागोन गाबोन रिजाल्ट मोनगोन गाबोन हाबलै सिङाफोर जोंनि खामानिया जाखासिगोन दंना गैयाबा न' ओ फंबाय न'आव दंना अ सावला बादास माथो फै जिराय फै अ फैदर' आयं जिराय आयं जिराय दे हे बिमा सालाबलाय सावलाबाय आं फैदो हाबाब आयं दिनलाय बबेनि बारा बुना लाबखो नोंखोलाय सावलाबाय आं आंनि जिरा न' गैया दंमोन दासो गामियाव लोगो लानाव बेरायनो थाखै बे मिया माथो निजिरानि मोजां मोननाया साला माथो गब्लामोनखो दोखो धुलायजोबदोनो मा निजिरानि मोजां मोननाय बिथ' दिनैसिम बुंफेरना लायाखै आरो गब्लामोनखौथ' दाखालै गामिनि सगावसो सोबानो मोनदोंमोन हामाखौथ' सानबाय थाखो नोंहालाय दे सावलाबाय आं दे साया लोंदो दे होमबा आयं आंनि गोगोम जिरायनायनिफ्राय सिखारनोसै दे होमबा आयं दे प्लटबाय आं प्लटबाय बेनि बाथ्राखौनो लाबाय निजिरा न' खनसे सोंना नायनो हाया हाजिया दे मा जादों सोंना नायनो हाया आदा मा जादों निजिरा नोंनि मोजां मोननाय सेंग्राया बहानि आदा बेफोरखौ नों मा सोंदों आरो नोंनो सोर खोथानाय गाबोन बे सेंग्राखौ न'आव लाना फै थारैनो आदा औ लाना फै गाबोन ओइ निजिरा माथो दावबो सफैला फैगासिनो आदा सफैबायमोन आं आदा अ फंबाय जिराय फै खुलुमबाय आदा औ दे फंबाय जागोन दे जागोन फंबायनि मुङा मामोन आंनि मुङा दैथुन आदा हा न'आवलाय सोर सोर दं रावबो गैया आफा आरो आंल' दे साहाया लोंदो
बिनानावा सिङाव हाबैथ'लाय थाथ' दे बाबुआ दे आदा होमबा थांथ'नोसै दे फंबाय दे उफ मा जादों नों मानो दुखु बोसोरसे सिगां जानि न'आव आदाया नोंखौ मा बुङामोन खोनासं नोंनि आदाया बुंदोंमोन आं बेखौ उन्दैनिफ्रायनो फेदेरबोदों फोलावबोदों आरो रंजा खुसि लाखिबोदों बेनिखायनो आं बेखौ उनावबो खुसियै थाजानो लुगैयो आं नोंसोरनि मोजां मोनज्लायनायाव हेंथा होनो गोसो गैया नाथाय नों बे बोसोरनि गेजेरावनो आखायाव माबा मोनसे खामानि लानांगोन नङाब्ला आं गुबुननो बिलाइ हरगोन बिदि बुंदोंमोन आदाया दिनै बुंदों सोरबा गाबोन आंखौ नायनो फैगोननो मा बुंदों नों सना नों आंखौ गारनानै थांबा आं मा जागोन आं बोरै थागोन सना आं मा खालामनो आदानि बाथ्रा बोरै बारनो उन्दैनिफ्रायनो आंखौ फेदेरबोदों फोलावबोदों मा नों होनबा जों सानैनि एसेबां मोजां मोनज्लायनायखौ गारनानै थांनो सानबाय नामा आं मा खालामनो दे जागोन आंबो नोंस्रा आदानि बाथ्राखौ फैमाल थांहोआ थां नों खुसियै गुबुनजोंनो आंहा जेबो राहा गैलिया मा खालामबावनो आं खुसियै आलो गोजोनै रायजो जाहैदो थां दैथुन निजिरा निजिरा नों आंखौ दिनै मा खालामलांखो आंनि अननायखौ मानो बुजियासै नों निजिरा आं बोरै थांनानै थाबावनो Dhiraj, HASTHAINAYA ANGNI FWIMAL. Dhiraj, HASTHAINAYA ANGNI FWIMAL.